लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअहाय जों दायो दंफायो अरां खरखाबारि गामि होननाय जायगायाव आरोना जोंहा गुमैनि फिसालानि हाबा दङ फैगोन मार्चनि 6 तारिखआव बिनिनो जों माखासे फिसा फिला खामानिफोरखौ मावजेननो जों फैदों आरोना दाखालि सप्तायाव जोङो बन्द जाबाय आरो दिनैनि दिनाव जोङो मोननै खामानि दङ आरोना मोनसेया जाबाय बेदर गोदाग्रा सां बानायनाय मोनसेया जाबाय खाम दोनग्रा सां जोंहा दायो बेदर गोदाग्रा साङा जाबाय नै बेनो बरिया बानायबाय आरो जोंना आरो दाहाय जोङो खाम दोनग्रा सां बानायगोन लोगो सासे आंहानि बिथाङानो खोब एक्टिभ जोंहा दायो जों मा खामानियाव थांगोन खाम दोनग्रा बिसां बानायनांगौ औ बेखौ जों बानायनोसै आरोना उखुमबो होगोन अखानिफ्राय गैया जेराव खाम दोनगोन बेयाव थारमाने उखुमबो थानांगोन ना होमबासो मोजां जायो माबा लांदां जायोना मैला सेरि बिदि आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे बिदिब्ला दायो जोङो खामनि सां बानायनो रेडि खालामबाय आरोना दखना जाबखाबाय दाखालि सप्तायाव जाबनायमोन जों बेखौ जाबाय मेन हेरु गारि थांलाय फैलायनि जोंनो होफैनाय साहा बिस्कुट आरो मिस्थि थथाम जाखाबाय ओरैबायदि रायख'बाय मावा दाङा खारबायलाय लाजिनानै सालाफ्रा सिखावखायनो सेन्देल गाननो जामारदोलै बे मोसौ गायानो रायख'ना मालायनि साहा खावना लोंग्रा मिस्थि जाग्रा नोंबोथ' नै सेन्देल गाननो मारदों नै सिखावखायनो मारै नांदों खामानिखौ मावनानै मोजां हा मोजां नां मोजाङानो नांखागोन आरो जितु बिया जागोन ना बिया जागोन बियानि हाबायाव इन्टारेस्ट नांखायो आरो मोनजानायनि खोथा मोसानायनि खोथा थायो फुरा रेडि जांबाय आरोना टेन्ट हाउस नैबेनो आरोना बानायगासिनो जोंहा दायो ओंखाम जानायनि सम जाबाय आरोना जों ओंखाम जानोसै दसेनि उनाव आरो ओंखाम जाखांनायनि उनाव जोङो खामानियाव आरो नांफिननायसै आरो
आबैया गारिया न' दे साबदो दे दामदो दे मोजांथारलाय आबै न' गारिया ना दे Tidak. Anak kalian lain cuma nak make up apa? Gila, gabay. Wah, yan sabay. Lain cuma lain cuma dah Malaysia. Ayo. Jang. Apa pun sebab. Hai nabung deh. Mas Sri, deh. Sino? Sana deh. Mana deh? Abi, ning napa? Abi. Mana bika? Panel rumah. Pilih jayi jangan lah. Pilih pilih ni. Kita betul nggak mau nih? Live Sri lai. Kausin naik sini hati ni boleh. Ya. Operator setiap. Betul. Every time setiap dah om sebaik no. Oleh. Setiap. Laguper. Jangan kamanya जोबथ'बाय आरोना. Directly जोङो हाबायावसो फैसिगोन आरोना. मा बुङो? हाबायावसो फैसिगोन. गैथ'ला आरो जोङो नेनानै था लोगोफोर आं हाबायाव माखासे ब्लग लाबोगोन नेनानै थाबानो जाबाय दायो जोङो न'आव थांनायनि रेडि जाबाय टाइमाबो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर